दैदेन फिल्म प्रडाक्शननि बेनाराव ओंखारनो गोनां थैनो रोङै आबुं बर' सावथुननि शुटिंआ दिनैनिफ्राय जागायबाय। क'क्राझार जिल्ला कसुगाव ओनसोलनिफ्राय दिहुनजानो गोनां थैनो रोङै आबुं बर' सावथुननि शुटिंआ दिनैनिफ्राय जागायजेनबाय। बे थैनो रोङै आबुं सावथुनाव गाहायै फाव खालामगोन अबुल नार्जारी, फावखुंग्रि महरै फ्लरिना मुसाहारि आरो लोगोसे गोबां गोदान गोजाम महरगिरि बिथांमोना। बे सावथुननि लिरगिरि आरो केमेरामेन महरै सुबर्ण बसुमतारी, प्रडिउसार दैदेन औवारी आरो एक्शन डिरेक्शन होगोन थाख्लाय नार्जारीआ। बे थैनो रोङै आबुं बर' सावथुनखौ रायजोफोरनि अनसायनाय हास्थायनायजों लोगोसे फैगौ सेप्तेम्बर दानावनो रिलिज खालामनाय जागोन होनना थाख्लाय नार्जारी बिथाङा खौरां बिजोङाव ओरैबायदि फोरमायथियो। गिबियावनो साफ्रोमबो सावथुन मुलुगखौ नायगिरि बिथांमोननिसिम आं नैबे दिनै बे बेलायाव फोरमायनो सानदों। दिनै जोङो बे कसुगाव हालामाव जों ज' जानानै दिनै मोनसे गोदान बर' सावथुनखौ बेखेवनाय जाबाय। दैदेन फिल्म प्रडाक्शन बेनारनि आन्दाराव फिल्मनि नामा जाहैबाय थैनो रोङै। दा बे थैनो रोङै फिल्माव नोंथांमोना नुनो थांगासिनो दं रमान्टिक, एज ए एक्शन, कमेडि, ट्रेजेडि, दुखुनिबो मोनसे बेयाव सिना जोबनो गैयै नोंथांमोननि गोसोखौ गोजोन होनो हागोन होननानै आं आसा थियो। मानोना नोंथांमोननि अनसायनायजों दिनै बर' सावथुन मुलुगा दिनै जौगानायनिफ्राय जौगाबोबाय। दा बेनि थाखायनो नोंथांमोना जाहाथे बे फिल्मखौ बयबो अनसायो बेखौनो आं आर'ज गाबबाय। बे फिल्माव थैनो रोङै जे फिल्मा दिनै अपेनिं खालामदोंब्लाबो माखासे आर्टिस्टआ नुजाफैनो हायाखै। जोंहा मस्ट सिनियर राजुश्री बिथाङाबो बेयावनो रल लागोन, एज ए आंबो सासे आर्टिस्ट हिसाबै रल लागोन। बे फिल्माव डाइरेक्सन हिसाबै सुबर्ण आरो प्रडिउसार हिसाबै दैदेन थाबाय। बिथाङा सुबर्णआ एज ए स्क्रिप्ट राइटारबो, एज ए गावनो लिडिं खालामनानै केमेरामेन गावनो हेन्डेल खालामगोन केमेराखौबो। बे हिसाबै एक्सन डाइरेक्सना आं होगोन। दा बेखौनो आसा थिबाय जे नोंथांमोना जाहाथे बे फिल्मखौ नायनानै मोनसे गोजोननाय खौ मोनगोन होननानै। दा जोंहा मानगोनां राजुश्रीबो दंफैयो। एज ए आं बेखौनो फोरमायबावनो नागिरदों जे बेवहाय मेन रल हिसाबै जोंहा अबुल, बे बिथाङा फार्स्ट इन्ट्रडाक्सन हिसाबै फुल मुभियाव फैनो थांगासिनो दं। एज ए फ्लरिना जोंना जारौआबो मेन रलाव फैगासिनो दं। आगोलाव बियो सावथुनाव गादोंब्लाबो दिनै मेन हिर'इन हिसाबै इन्ट्रडाक्सन जायाखैमोन। दिनै बे फिल्माव सानै मानसिया इन्ट्रडाक्सन जाना थांगासिनो दं। बेनिखायनो बेखौनो आसा थिबाय रायजो राजा नोंथांमोनखौ जे बे फिल्मखौ नायनानै गोजोनगोन होननानै। रायजो राजा नोंथांमोनखौ आरो फोरमायनो गोसो जायो जे बे फिल्मा आगस्ट एबा सेप्तेम्बरनि फार्स्ट उइकआवनो रिलिज जानो थांगासिनो दं। फैयोब्ला जोङो बे फिल्मखौ नायनानै नोंथांमोना माबायदि मोनगोन आरो इयुनाव नोंथांमोना जे जोंनि बे फिल्मखौ नायनानै मोजां मोनगोन बेखौ आसा थिनाय थाबाय। गिबियाव बयनिसिमबो रायजो राजा बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय खुलुमनायखौ जासिग्रोनाय थायो। दा गोबाव समनिफ्राय आङो ओरै शर्ट फिल्माव आगान होबोजेनदोंमोन। बेनिफ्राय दा फैयै फैयै जोंनिनो आदा सुबर्ण बसुमतारी आरो दैदेन औवारी बिसोरनि नाजानाय आरो आंखौ चान्स होनाय बिसोरखौबो गिबियावनो माने आंनि अननाय खुलुमनायखौ जासिग्रोयो। दा आङो बे बोसोरावहाय थैनो रोङै बर' फुल फिल्म जेन'बा बे सावथुनाव आङो गिबि खेब आगान होगोन। आसा खालामो रायजो राजाफ्रा मोजाङै आंखौ सापर्ट खालामगोन, जेरै शर्ट फिल्माव सापर्ट खालामबोदों। बेबायदिनो नैबे फुल फिल्मावबो रायजो राजाफ्रा जेब्ला फिल्मा रिलिज जायो बे समावहाय नायनो बयबो ओंखारबोगोन, आङो बेखौ आसा थाबाय आरोना। दा बेनो।